आमथेखा बाजार आरोना, सप्तायाव खेबनै जायो आमथेखा बाजारा, सुक्रुबार समबार आरो। ओमफ्राय बेबायदिनो जनडेस टाइफड कफनि बिदै फुदुंनांगौ जालायबाय आरोखि ना। गोबां मानसिफ्रा बेबायदिनो अर्डार हरलायबाय, जोबनो गैयै मानसिफ्रा लांफैयो। ओमफ्राय मोजां जागासिनो दङ। बेबायदिनो दाथ' गरम बोथोर नालाय गोबां मानसिफोरानो जायो आरोना। बांसिन दाबायदि गरम बोथोरावहाय आथिं आखाइ रुबायनाय, बेबायदिनो हान्थु जरा आखाइ जरा खेब खेब खुब सानाय, बेबायदिनो हासुदैफ्रा गोमो जायो। ओमफ्राय बारा जालांब्ला थै हासुयो, गोजा जायो आरोना। ओमफ्राय गुस्थि रानखां रानखां, खुगा गोखा मोननाय, गोदै मोननाय, खुगा लाथा लाथा नानान्था रोखोमनि मोनो आरोना। ओमफ्राय जन्देस जायोब्लाथ' बेबायदिनो उन्दुनो ओंखारग्राबो दं, उन्दुनो ओंखारिबो दङ। ओमफ्राय बेबायदिनो देहा राया राया, खामानि मावनो बोलो मोना मोना मोननाय, बेबायदिनो नानान्था रोखोमनि आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे जन्देस टाइफडआ जुदि खर'आव दावखोयोब्ला आवसाव आवसाव खोथा बाथ्रा बुंग्राबो जायो। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो खारलाबायग्राबो जागोन आरोना। बेबायदि गोबां मानसिफ्रानो लोगो मोनबोबाय आङो, इसोरनि अननायाव मोजां जाजोब्बाय आरोना। मथा मथि जायफ्रा लांनानै लोंहैयो बिथांमोनाथ' मिथिखायो। आंथ' आरो निजेस' आंनो जाजानानै मिथिखागौ। जन्दिस टाइफडआ आं जन्दिसाबो आं खेबनै जाजाखाबाय। ओमफ्राय दा इसोरनि अननायावहाय न'आव लोंनानै थनथना आरोना। जोंना फादारा होयोमोन, आफायाथ' गैला नालाय, थैनानै थांबाय बोरायनानै, दा उफाय गैया। सिगां आफाया होयो हिसाबैहाय गोबां मानसिफोरानो आफाखौ मिथिखागौमोन नालाय, मुलि देला देलि बाखालिफोरनि देनानै होयोमोन। ओमफ्राय दा उफाय गैया, आंनावनो लांफैयो आरो। दा नै लागासिनो दङ ओरैहाय नै आमथेखायावहाय बाखालिफोरनावहाय गोबां खांबाय। आं एसे देखायनोसै ने। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि प्रयजन जायोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बिहरनो हागोन आरोखि ना। नै ओरैहाय मा जनडेस टाइफड कफ बेबायदि आरोना। नै ओरैहाय बानायबाय गोबां बिफां लाइफां रोदा रुदु बिलाइ माबा माबि हेनथेननि गोजा आरोना। ओरैहाय नै अयथासार गोबां होखानांगौ। ओमफ्राय न'आव हाग्रा बंग्रानि खांहैबावदो। नै बेफोरबायदि आरो रोदा रुदु गोजा, नै नायदो गासिबो आरो। बेफोरखौहाय फुदुंदो, ओमफ्राय साहा बायदिल' लोंदो आरोखि। स्रां जनडेस टाइफड खबद एबार खायले साफा ना। आं इनावबो लांफैयो आदैनाव, ओमफ्राय खैला मैलावबो लायो ने आब'। मुलिखौ देनायसै, नै रेडि खालामजोब्बाय आरोना। नै ओमफ्राय बेयावहाय हाग्रानि मुलिफोरखौबो होबाय, नै नायनानै लादो फुरानो। ओमफ्राय नै बेयावहाय बाखालिफोरनिखौ लाबोबाय आरो। ओमफ्राय नै माखासे गोबां होनांगौ दं, बेफोरखौ होनानै दा देख्रुबनानै आरामसे बेखौहाय जाउन खालामनोसै, फुदुंनोसै, ओमफ्राय आराम साहा बायदि लोंनोसै आरोखि। होमब्लानो जनडेस टाइफडआ स्रां आरोखि। नै बेखौहाय गोबां मानसिफोरनि दं बेयावहाय। दा देनि, ओमफ्राय दा खांब्ला नायदो माबायदि जायो। दा बायरावहाय अराव फुदुंनांबाय आरोना रोहो रोहो। नै गेसाव होयोब्ला हास्लाबा, थौआ बिराद गिदिर, मबाइलावखायसो फिसा नुदों आरोना। दा बेखौ खेबसेल' गोदौ होनानै खांनायसै आरोखि। ओमफ्राय फुसुनानै बयामाव सोनानै हरनोसै। दा जाबायानो, नै गोदौबाय आरोना। ग्लुब ग्लुब खेबसे गोदौ होबाय, ओमफ्राय दा खांसिगोन आरोखि। नै जाबायानो, आंबो लोंनोसै, लोंनायनोसै एसे। बिराद गुदुं आरोना, दासो खांगोदान। नै ओरैहाय सगरनोसै, लोंनायनोसै आरोना। बेखौ लोंनायनोसै, गुदुंथार, बिराद गुदुंथार। लोंनायनोसै आरो दाना जाबाय नालाय। नै हाब बरियाल'खा नै, ओइ आरो गोलैलायलांबायसो। स्रांल' मोनखायो, थाग्रोदल' मोनखायो देहाफोरखौ। लोंबाय नै आंबो मालायनिखौनो एसे लोंबाय आं। सलिदनो लोगोफोर, सोरबाफोर बेफोरबायदि जनडेस टाइफड मेगनफ्रा रोमोफबलायनानै दं, बेबायदि नानान्था रोखोमनि जायो आरोना। कमेन्टफ्राव खबर लाहरनो हागोन आरो। आमथेखा बाजाराबो बिराद मोजां। नै फरायसाफोरा नानिमोना ओइ ভাল ना बाजारটো? आচ্ছা, बेसाখিনি কেনেকুৱা? ঠিকেই চলে না? एकदमबारे बाजारটা बिराद ভাল হয়, माने फुंनिफ्रानो सानथ्रोब थाखायो आरो आमथिखानि बाजारा। खैला मैलानिला हले 12थायावनो बायजोबखायो बे आलायस्रि। खैला मैलानि 12थायावनो बायजोबो बाजारानो। इनो इदिनोखा, दख'ना नांला नांला नायखिनानै थाखायो, लोखि सारासो मानसिया। नै बाजारा मोजांथार। सनाफ्राबो अरिजिनेल मोनजोबो नै नै बे सना गुबै सब अरिजिनेल ना डुप्लिकेट ना हय। हाब बिराद मोजां मैगं सिब्रु मैगं बेसेबां मोयो आदा? 20 थाखा मुथा। 20 थाखा मुथानि खुनु लस गैया आरो ना। औ। बिराद गोबां खादों मबाइलाव खायसे फिसा नुदों दाउ बेदरजों अरिजिनेलसै अर्गानिक मैगं बेफोरो खुनु मेडिसिन गैया आरो बेफोरो नै ओरैहाय रेंक'ना। अनलाइनाव नायदो, अनलाइनाव दङ नामा खेबजानाय अनलाइनाव मारै? मारै? अनलाइनाव। ए बेसेबां होनदों? 950। दे भिडिअ खालामदो। भाषाफ्रा स्मार्ट जोबखानाया बोरै बोरै रोङोलै जोंसो सोलोंना लानो रोङा ने नानि। ओरैहाय नै बेसे नों लाङो? औ माने दखानदारफ्रा बर'नि गोरोंजोबखासैरा। नायदो बिनि अनलाइननिफ्राय 200 खम हरां। नङा एखे सेमखौ लांदों आङो। ओइ। ओमफ्राय मालाय दाखां सासेनो। दखानदारफ्रा बर'नि गोरोंजोबखा दा। औ। जोंसो सोलोंना लानो रोङा ने बारा सेसखासै गासैन बर'नि गोरोंजोबखा स्मार्टनो। माला 500नि मोनबा लाबोजोब आं बायगोन। नै बेसेबां मोनला 500नि नै गासैन बर'निसो रायलायजोबखायो बर'निसो रायलायखादों दा नोंबो हा बर' खेबगासिनो दं आरो। औ बर'निसो रायलायखादों दा। जों मालाय मालाबा मालाबा लोगो मोनला रायलायलायखायो माथो खेबनानैबो थाबाय। औ सेस बर'नि गोरोंजोबनाया दखानदारफ्रा बर' जादों ना? बर'नि गोरोंजोब दा हेलै।